morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ BPFनि गासै सा 170 मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबहैदों। BPF दोलोनि गेदेर खहा। मैया 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय टुक्राझाराव मानगोनां आसामनि केबिनेट मन्थ्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA जिरन बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी मोननि नुजाथिनायाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनसे फोसावदिं मेल जानानै थाङो। रिपर्टनि बादियैब्ला बे हाबाफारियाव BPFनिफ्राय गासै सा 170 मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं डिमाकुसि थाइगिरबारि गामिनिफ्राय BPF दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सा 80 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जानायखौबो समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ कमलपुर रिभिनिउ सार्किलाव सेनियर एसिस्टेन्टखौ रां लानायनि दायाव हमदों। आसाम भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन डाइरेक्टरेटआ कामरुप जिल्लानि कमलपुर खाजना बेंखननि सासे गागि हेफाजाबगिरि हिरेन्द्र चौधुरीखौ सोमोन्दो थानाय घुस लानायनि जाथायाव खानाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला चौधुरीनि बेरेखायै मोनसे अजद होनाय जादोंमोन, जेराव अजद होनाय जादोंमोन दि बिथाङा हा सोलाय-सोल' खालामनायनि थाखाय सासे अजद होग्रानिफ्राय 3,000 रां घुस बिदोंमोन। घुस होनो गोसो गैयि जाहोनाव अजद होग्राया बेरेखायारि मावख'गिरिनि बेरेखायै आयेनारि राहा लानो थाखाय बिथोनगिरिनि साखाथियाव थांदोंमोन। बेनि फिननायाव बिथोनगिरिया 28 अक्ट'बर 2024 खालि कमलपुरनि सार्किल अफिसारनि मावख'आव मोनसे फान्दायदोंमोन। अजद होग्रानिफ्राय घुस महरै 2,700 रां लानायनि उनावनो चौधुरीखौ रंगे आखाइजों हमनाय जायो। जाख्ल'नायनि धारा 7A नि सिङाव ACB पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। आथिखालाव आयेनारि उनसंनाय खामानिफोरा सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङावनो दङ दिवालीनि मोनायाव गान्दाखौ बुथारनो थांखि लानाय 4 सुबुं मैहुर खालामग्राफोरखौ आसाम पुलिसआ खायो। मोनसे थिरांथायारि मैहुर खालामनायनि बेरेखा अपारेसनाव आसाम पुलिसआ अरां नेशनेल पार्कनि साखाथियाव 4 दुथां मैहुर खालामग्राफोरखौ हमदों, जाय दिवालीनि मोनायाव गान्दाफोरखौ बुथारनो फाव फान्दायगासिनो दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सन्देह गोनां सुबुंफोरा, जायनि सिनायथिखौ आब्दुल आली, आजहार आली, आली हुसैन आरो खलीलुर रहमान होनना मिथिनाय जादों, गासैबो हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय खौफटी गामिनि थागिरि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरनिफ्राय गंसे 303 राइफल आरो गंसे राइफल बेरेल जब्द खालामदों, जायजों गान्दानि सुबुं अनजिमाखौ नोजोर होनो थाखाय मोनसे मोजाङै बिथांखि लानाय अपारेसनाव हेंथा सोमजिहोदों। बिसोरनि हाबाफारिफोर, लोगोफोर आरो गुवार मैहुर खालामग्रा रिंनि सोमोन्दै बांसिन गुदि खिथा बुथुमनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।